खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आं दा मेथाइ दोंसे खननो नागिरदों नोंथांमोनहा निमाहा होगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय मेथाइफ्रा गोरोन्थिफोर जायोब्ला 1 2 3 स्टार्ट जायनो आदा लावदमनि गोसो थोनाय आब' गेमस्रिखौ नायनो फैयो बेखौनो आं बाथुल लाना गावना हरगोनलै जायनो आदा लावदमनि गोसो थोनाय आब' गेमस्रिखौ नायनो फैयो बेखौनो आं बाथुल लाना गावना हरगोनलै जायनो आदा लावदमनि गोसो थोनाय आब' गेमस्रिखौ नायनो फैयो बेखौनो आं बाथुल लाना गावना हरगोनलै स' लोगोफोर मेथाइया बेखिनियावनो जोबथ'बाय नोंथांमोना अननानै शेयार खालामदो आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बयनोबो शेयार खालाम अननानै प्लिज अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ स' माच एसेनोसै उनाव लोगो मोनसिगोन बाय बाय था Money lot of money paisa. Hello. How are you? Raja hi bolo. Ek bari. Kami fine. Wah, ayo dulu. Ali mola syukur Ali. Aduh hai rakha sada. Money lot of paisa. Iforongsoy. Oh, ini bi bagai sipan ya. Ibu lari kawai ya. Last sipan sih kadang-kadang bahagia.